हरबाय आं दाखालिबो सर्ट भिडिअ होनानै माबादोंमोन नोंथांमोननो अननाय आरो सिबिनाय बावहरदोंमोन बेनिफ्राय लोगोफोर एक्सुअलि आङो भिडिअखौ माने रेगुलार आं टाइम हाया नालाय साननैजों मोनसे बेबायदिनो होयोमोन आरोखि ओमफ्राय मालाबा जाथाराबा सानथाम सानब्रैबो जायोमोन नाथाय दा माने न'आव आं वाइफाइबो लगायबाय खिन्थु नेट मोना जादों वाइफाइ लगायनायानो खामानि गैया जादों लोगोफोर बेनिफ्राय आं भिडिअ आपल'ड होनो हाया जादों दा दिनै मोनसे आङो माबायानो जायाखैसो नंदोंमोन माने मैया हरावनो आङो हर माने दहाय फुङाव 3:30टासोआवनो आङो मोनसे आपल'ड होदोंमोन बेयो हयथ' नै दासो नुबाय आङो बिराद माने गोबाव थानानैसो माने सानसे गाहाम थानानैसो मोनसे भिडिअ आं आपल'ड होनो हायो आरो बेनिखाय आंखौ निमाहा हो दा आङो वाइफाइखौ आङो सोलायनो सानबाय बे मोनसे खामानि होआखिसै माने माबाखौ बोनो हायाखै हयथ' टावारा एसे गोजानाव थानायखाय बेनिफ्राय आङो एयारटेल अफिसा एसे खाथियावनो दङ बेखौ आङो लगायफिनसिगोन बेनिफ्राय आङो लाइभआव माने फैफेराखैमोन दे सनाफोर बेनिफ्राय आङो दा दिनै लाइभआव सेकेन्ड टाइम माने फार्स्टआव आङो ओरैनो सासे गथ'जों सोलोंनाय हिसाबैसो फैदोंमोन बेनिफ्राय दा आङो दिनै सेकेन्ड बार फैबाय दा बे लाइभनि गेजेरजोंनो आं नोंथांमोननो फोरमायहरबाय लोगोफोर नेटनि प्रब्लेमाव आङो भिडिअ आपल'ड होनो हायाखै बेनिफ्राय इउटुबाव आङो लं भिडिअफोर होनो माने बिराद बिजिखाय ओरैनो सानथामजों सानब्रैजों बेफोरबायदिसो होनो हाखायो आरो बेनिफ्राय आङो बांसिन आं सर्ट होनाय जायो दा लोगोफोर गोदान बोसोराव बयहाबो गोदान मिजिं गोदान आसा लानानै नुजायो नङा होमबा लोगोफोर दा गासिबनिबो साननाय हनाया जाफुंसारथों आंथ' 1 जानुवारियाव न'आव गैयामोन आङो बिहार पाटनायावसो दंहैयोमोन बेनिफ्राय आं दा फैबाय न'आव जि हक आं 1 जानुवारियाव न'आव थानो लुबैदोंमोन नाथाय आं देग्लाय पाटनायावसो 1 जानुवारिखौ माने पाटनायाव आङो माबा आरो मोनसे मन्दिराव महाबिर मन्दिर हरैजायना बिराद फोथायोहाय माबाफोरखौ मन्दिरफोरखौ बिनिफ्राय 1 जानुवारिबाथाय जोंना जानाय लोंनाय पिकनिक जानायनिसो दावराव ना मालाय हजोंना ओरैबायदि मन्दिर फुजा हैनायनिसो दावराव दा जेन दा जाथों लोगोफोर आं दिनै एसे लाइभआव फैनानै बेखिनि खोथाखौनो नोंथांमोननो फोरमायहरनो होननानै दिनै आं माबाबाय बेनिफ्राय सोरबाफोर जुदि आंनि भिडिअखौ जायफोर नायो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ आंनि लाइभआव फैनायखौ नुसनदोंब्ला अननानै लाइक कमेन्ट हरदो बेनिफ्राय नेटबो नाङा आं दोनथ'नोसै लोगोफोर आं दसे समल' नुजाबाय नोंथांमोनजों दा आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय लोगोफोर